चेनेलाव गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय आरोना। जोंबो दायो जलाइस्रियाव दुर्गा फुजा मेला नायनो थांनो नागिरदोंमोन आरोना। लोगोफोर, नोंथांमोना आंनि हेलमेट गाननायखौ माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो दामाव। पाबजिनि 1 लेभेल हेलमेट आरोना। सरिलै लोगोफोर, इडिट खालामनो मोनाखै। बे भिडिअआ दुर्गा फुजानिनोमोन आरोना। जोङो जलाइस्रियाव मेला नायनो थांगासिनो आरोना दायो। मेलायाव हाबासै जों लोगोफोर दायो बेरायबाय आरोना। नायगोन भिउफ्रा बेसे मोजां। दुब्लिबारि, ओरैबो दुब्लिबारि, ओरैबो दुब्लिबारि। जोङो मेलायाथ' नायनो फैदोंमोन, मेलाया नायनोलाय। ओमफ्राय सासे लोगोनि बिमादैनाव फैदों आरोना जोङो। ओरैनो बेरायना फैबाय लोगोजों। जों दायो न'आव थांनोसै आरोना लोगोफोर। दसे रेस्ट लादोंमोन लोगोफोर। भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।